गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनग्रोबाय। बेजों लोगोसे जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, नायगिरि साफ्रोमखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै बे समाव आङो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आरोबाव नोंथांमोननिसिम गोथार बाइबेलनिफ्राय मोनसे गोदान गाहाम बाथ्रा आं दिनै लानानै फैदों। बेखायनो आसा खालामबावो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो नायखांनायनि उनाव फोरबो जिसु ख्रिस्टनियाव मा मोनसे ख्रिस्टियान हिसाबै मा मोनसे लाब मुलाम्फा मोनदेरबावगोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो आं बेखौनो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै मिजिंथिहरबावबाय। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनजों बे मोनसे फिसा बाथ्रानि सायावनो गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्राखौ आं दिनै शेयार खालामनो सानदों। बेनो जाहैबाय जे थांखियाव जिसुखौ लाना देरहानाय दंना गैया। दिनै बेनि सायावसो नोंथांमोनजों फोरबोनि गाहाम बाथ्राखौ आं दिनै शेयार खालामनो सानदों। बेनो जाहैबाय जे उद्देश्य, जे प्लान, जे थांखि, बे थांखियाव ख्रिस्टियान जानानै फोरबो जिसु ख्रिस्टखौ लानानै देरहानाय दिनै दंना गैया। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आसा खालामो नोंथांमोना माखासे आंनि थाम्बनेलफोरनि पिक्चारफोरखौ नायनानैबो मिथिखाबाय आरो बे भिडिअनि गेजेरजों अनजाग्राफोर नोंथांमोननिसिम आं दिनै माखासे भिडिअ क्लिप्सफोरबो दिनै लानानै फैदों। नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ स्किप खालामालाजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेखौनो मिजिंथिदों नायगिरि साफ्रोमनिसिमबो जिउआव मा मोनसे गेदेर मुलाम्फा मोनदेरगोन होननानै आङो गले गले नायगिरि साफ्रोमखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आं बे समाव मिजिंथिहरबावदों। अब्ला बे समाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, दिनैनि बे बुहुमावहाय जों सुबुं हारिहा बा जों बयहाबो दिनै जोंहा मा दङ? थांखि दङ, प्लान दं, उद्देश्यफोर दङ। नंगौना नङा? दिनै जोंहा गोबांथार बायदि बायदि गुबुन गुबुन रोखोमनि मानसि बाय मानसि, जाहोन बाय जाहोन, घटना बाय घटना दिनै जोंहा मा दङ? थांखिफोर दङ। ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, दिनै बे जोंनि बे थांखिखौ बे फोरबो जिसु ख्रिस्टखौ लानानै जोङो माबोरै साक्सेस खालामगोन, माबोरै जों दिनै जाफुंहोगोन आरो बे थांखिखौ लानानै जोंहा दिनै देरहानाय दंना गैया, बेखौसो नोंथांमोनजों गोथौ आं दिनै शेयार खालामनो सानदों। मानो? Because of we are Christian, because of you are a Christian, मानोना नों सासे ख्रिस्टियान आरो जों दिनै ख्रिस्टियान जानायखाय। अब्ला बे समाव दिनै बेल' नंबावा अनजाग्राफोर, दिनैनि मुगायाव दिनै बेबायदि मानसिफोरबो दङ जे गावसोरनि थांखि, गावसोरनि उद्देश्य, प्लानफ्रा जाफुङैयाव, देरहायैयावहाय गोबांथार दुखु जानांनाय, सैनांनायफोरखौबो दिनै नुनो मोनदों। मानो? थांखिफ्रा जाफुङैखाय, थांखिफोरखौ लानानै देरहानाय मोनैनि थाखाय, देरहायैनि थाखाय। ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, अब्ला बे समाव फै जों मिथिनानै लानि, अब्ला बे थांखिफ्रा, बे उद्देश्यफ्रा माबोरै जाफुंगोन आरो जोङो जिसु ख्रिस्टखौ लानानै जोंनि बे थांखिखौ माबोरै जों देरहानायखौ जोङो मोननो हागोन। फै जों गोथार बाइबेलनिफ्राय माखासे बाइबेल सिरिफोर जों दिनै फरायनानै खोनासंज्लायनि। आरो दिनै बेल' नङा, जोंनि ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेलाव बेनि सोमोन्दै जे थांखिया माबोरै जाफुंगोन, थांखिखौ लानानै जों माबोरै देरहानो हायो, गोबांथार बाइबेलाव दिनै लिरनायफोर दिनै दङ। बेनि सायाव आङो मोनथामसोल' नोंथांमोनजों बाइबेल सिरिफोर दिनै लानानै फैगोन। आसा खालामो नोंथांमोना बे मोनथामसो बाइबेल सिरिनि गेजेरजोंनो मा मोनसे गेदेर मोनदेरनायखौ मोनदेरगोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आं बे समाव मिजिंथिहरबावदों। अब्ला फै जों बाइबेलनिफ्राय फरायनानै गिबियावनो जों खोनासंनानै लाग्रोनि। बेखौ मोननो हागोन 16 बालाबनि 3 सिरि। बेयाव बेबायदि बुंदों, बोसोन बिजाब 16 बालाबनि 3 सिरियाव बेबायदि बुंदों, नोंनि मावनो साननाय मानिनि थाखाय फोरबोनिफ्राय बोर बिदो, अब्लानो नोङो मावफुंजोबनो हागोन।
खोनाबायना बोसोन बिजाबाव मा होननानै बुंदों नोंनि मावनो साननाय मा मानिनि थाखाय फोरबोनिफ्राय बोर बिदो अब्लानो नोङो मावफुंजोबनो हागोन होननानै बुंदों अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर खोनाबायना जोंनि ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेलाव दिनै बेबायदि बुंदों जे जों बयहाबो आं दहाय एसे गिबियाव होनखाबाय जोंहा उद्देश्यफोर दं थांखिफोर दं प्लान पलिसिफोर दं बे थांखिफोरखौ जाफुंहोनांगौब्ला मा खालामनो गोनां जोंहा दिनै बाइबेला दिनै जोंखौ बेखौनो फोरोंदों जे जोंहा जे जोंनि थांखि जोंनि मावनो साननाय मानिफोरखौ जों इसोरनाव बोर बिनानै लाग्रोथारनो नांगौ अब्लानो नोङो मावफुंजोबनो हागोन बाइबेला दिनै जोंनो बेखौ क्लियार रोखा खालामनानै होदों बेनिखायनो आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जायफ्रा थांखिजों दायो बुंफबनानै दङ जायहा गावनि थांखिखौ जाफुंहोनांगौनि थाखाय गोबांथार खस्थ' दिनै सैनांगासिनो दङ बा खस्थ' लागासिनो दङ दिनै बे बाइबेल सिरिनि गेजेरजों बेखौनो आङो दिनै शेयार खालामो खावलायहरो बुंहरो ख्रिस्ट'नियाव अनजाग्राफोर नोंथांनि जे थांखिखौ मावफुंनो थाखाय जाफुंहोनो थाखाय इसोरनाव बोर बिनानै लाग्रोदो अब्लानो नोंथाङा देरहासार जानो हागोन अब्लानो नोंथाङा मावफुंजोबनो हागोन बाइबेला दिनै जोंनो बेखौसो फोरोंदों जों गिबियावनो इसोरनि बोर जोंहा दिनै थाग्रोनो नांथारगौ ख्रिस्ट'नियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्लासो आरो जों दिनै मोनसे बाइबेल सिरि फरायनानै खोनासंबावनि बाइबेलाव मा होननानै बुंदों थ' बेखौ मोननो हागोन गाहाम खौरां माथाइनि 2 बालाबनि 33 सिरियाव बेबायदि बुंदों नोंसोरो बेनि रायजो आरो बेनि धोरोमखौ नागिरग्रो अब्ला बेफोर गासैबो नोंसोरनो होदेरनाय जागोन खोनाबायना गाहाम खौरां माथाइनि 2 बालाबनि 33 सिरियाव मा होननानै बुंबावदों जोंखौ बुंबावदों जोंखौ नोंसोरो होननानै बुंदों बेनि धोरोम बेनि रायजोखौ गिबियावनो नागिरग्रो माबायदि इसोरनि धोरोम बेलाय इसोरजों हामजा जालायलायनाय जों दिनै बेखौ नागिरग्रोनानै लाग्रोनो नांथारगोन बेनि धोरोमाव जोङो दिनै थाग्रोनो नांगोन मा नोंसोर आरो बेनि रायजोआव जों दिनै थाग्रोनो नांथारगोन अब्लासो मा जागोन अब्ला बेफोर गासैबो नोंसोरनो होननानै बुंदों जोंनो मा खालामनाय जागोन होदेरनाय जागोन थ' ख्रिस्ट'नि अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनै बाइबेला दिनै जोंनो बेबायदि बाथ्राखौ रोखा खालामनानै होबाय आरो थारैनो नंगौबो बे गोथार बाइबेलनि राव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर मामा मोनसे खेला गेलेनानै लिरनाय राव बुंनाय राव बेयाव नङा दिनै बे नङा बाइबेलाव दिनै बेबायदि बुंबावदों बाइबेलनि बाथ्रायाव दिनै जिउ दं गोथां दं बासा जानाय दं देरहानाय दङ ख्रिस्ट'नियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेनिखायनो फै जोंनि थांखिफोरखौ जाफुंहोनांगौब्ला जों गिबियावनो बे इसोरनि रायजो बेनि धोरोमखौ जों दिनै नागिरग्रोनो नांथारगोन बेनि धोरोमाव जों दिनै थाग्रोनो नांथारगोन अब्लासो whatever we have planned it will be success दिनै बियो जाफुंगोन ख्रिस्ट'नियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर मानोना बुंखाबाय नोंनो होदेरनाय जागोन अब्ला बे समाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोननिसिम मोनसे गुसुं एग्जाम्पलजों लोगोसे माखासे भिडिअ क्लिप्सफोर नोंथांमोनजों आं शेयार खालामनो सानबावबाय थ' गिबियावनो भिडिअ क्लिप्सखौ शेयार खालामनायनि सिगां बे एग्जाम्पलखौ दिनै बेखौनो लाबोनो सानदों जेमिमानि सोमोन्दै नोंथांमोनहा खोनाबायना दाख्लिसो जानानै थांनाय जे ओमेन वर्ल्ड कापआव जे क्रिकेट ओमेन वर्ल्ड काप दिनै जानानै थांदोंमोन दिनै आसा खालामो नोंथांमोना गोबाङानो बेनि बाथ्राखौ खोनानो मोनबाय आरो दिनै बे हिनजावफोरनि क्रिकेट गेलेनायाव ना सासे मानसि दङ दिनै बेनो जाहैबाय जेमिमा ख्रिस्ट'नियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जोंहा नै दाख्लिसो बे 2025 आव बिराद गेदेर देरहासारनायखौ जोंनि भारतआ सासे मानसिनि दुवारै मोननो हादों सासे मानसिनि दुवारैनो ना बा जेमिमाया गावनि थांखियाव बे देरहासार आरो उथ्रिसार दिनै जानो हादों थ' ख्रिस्ट'नियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर थ' बिथांनि नामानो जाहैबाय आरोबाव जेमिमा रड्रिगस दिनै बेबायदि टाइटेला आरो दिनै बेल' नंबावा
ख्रिस्ट'नियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो बेनि बिफायानो जाहैबाय सासे इसोरनि हाबा मावगिरि आरो बेनि बिफानि नामानो जाहैबाय इभान रड्रिगस दा ख्रिस्ट'नियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दा जेमिमानि बिफा इभान रड्रिगसखौबो इसोरनि हाबा मावग्रा ख्रिस्टियान खालामग्रा होननानै बिथांखौ दाय आरो दसि दिनै खालामनाय जादोंमोन आरो दिनै बेल' नंबावा अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनै बिथांनि बिसाजो इभान रड्रिगसनि बिसाजो जेमिमा रड्रिगसखौबो दिनै मा बिथाङा खेलाफ्राव ना बायदिफ्राव दिनै ख्रिस्टियाननि सोमोन्दै जिसु ख्रिस्ट'नि सोमोन्दै धोरोमनि सोमोन्दै गोबांथार दिनै बाथ्रा बुङो बा बायदि बायदि हेनथेन खालामनानै ICC मेम्बारशिपनिफ्राय ना 3 yearsनि थाखाय बिथांखौ एरख'नाय जादोंमोन बा सासपेन्डबो दिनै खालामनाय जादोंमोन नाथाय इसोरा दिनै सोमोनांथाव दिनै खामानि मावासै बिथां जेमिमाखौ बोसोरसेनि उनावनो बेनि बोसोरसेनि उनावनो गेदेर देरहासारनाय बिथांनि जे उद्देश्य थांखि जाफुंसारनायखौ दिनै इसोरा होदों आरोखि थ' ख्रिस्ट'नि अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोना आंनि बे भिडिअ क्लिप्स होनायखौ नायलांबाय थाबानो जाबाय अब्लानो रोखायै क्लियारै बुजिगोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै आं बेखौनो मिजिंथिहरदों आरो दिनै बेल' नंबावा ना जाय बिथांमोना दिनै बिथां जेमिमा रड्रिगसखौ मानो गाहाय मेगनजों नायख्लायदोंमोन बा बिथांखौ लुक डाउन खालामदोंमोन ना मुगैदोंमोन नेवसिदोंमोन बिथांमोना दिनै नायदावनो दिनै गोनां जादों बिथांनि फारसे नोजोर होनो गोनां जादों मानोना बिथां जेमिमानि दुआरैनो बे वमेन्स वर्ल्ड काप क्रिकेट गेलेनायाव दिनै भारतआ देरहासार जानो हादों आरोखि बिथांनि गेलेनायजों आरो बिथाङा दिनै भारतखौनो दिनै बुहुमावनो हिनजावफोरनि क्रिकेट गेलेनायाव दिनै नामजादा दिनै खालामदों अब्ला नायदो ख्रिस्ट'नियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर इसोरा दिनै बेबायदि मावनो हाग्रा बियो सासे ख्रिस्टियानमोन अब्ला आं नोंथांमोननो मोनसे बाइबेल सिरि फरायनानै खोनासंनि जोबनायाव आरो बेनि उनाव नोंथांमोना भिडिअ क्लिप्सफोरखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरोखि थ' बेखौ मोननो हागोन गाहाम खौरां माथाइनि 19 बालाबनि 22 सिरियाव बेबायदि लिरनाय दङ with man this is what impossible but with God all things are possible होननानै लिरनाय दङ मानसिजों बेफोर गासैबो जाया नाथाय इसोरजों बेफोर गासैबो जाथावगौ बा जायो होननानै थ' ख्रिस्ट'नियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेनिखायनो जों इसोरनि रायजोआव बेनि धोरोमाव जोङो थाग्रोनो नांगौ आरो बेनाव जोङो बोर बिनानै लानो नांगौ अब्लासो जोंनि थांखि जोंनि उद्देश्यआ दिनै जाफुंगोन अब्ला नायलांदो बे समाव ख्रिस्ट'नियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बिथां जेमिमानि गेदेर देरहासारनायखौ आरो बिथाङा मा गावनि थांखिखौ जाफुंहोयैनि सिगां गावनि थांखियाव आगान होयैनि सिगां इसोरनाव आरज खालामदों सासे इसोरनि दासजों ना सासे इभान्जेलिस्ट एबा इसोरनि हाबा मावग्राजों खर'आव आखाइ होनानै आरज खालामजादों आरो बिथाङा गेदेर देरहानायखौ दिनै मोनहैनो हादों गावनि थांखिया दिनै जाफुंहैदों थ' बेनिखायनो ख्रिस्ट'नियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बे भिडिअनि गेजेरजों आं दिनै बेखौनो बुंगोन फोरबो जिसु ख्रिस्ट'नियाव ख्रिस्टियान जानानै जिसु ख्रिस्ट'खौ लानानै जोंहा दिनै देरहानाय दङ जोंनि थांखिफ्राबो दिनै जाफुंसारनाय दिनै जोंहा दङ थ' हामबायसै अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोना आंनि बे भिडिअ क्लिप्सखौ नायलांबाय थाबानो जाबाय थ' थुदो बिदिब्ला नायलांदिनि Lord, I pray, even when it's sent by the Holy Spirit of God, let her life change, her destiny be transformed. Take her to higher elevation, Lord, higher level, Lord Almighty God. She will do so well in the cricket, Lord, in the Lord, with the batting, Lord, with the bowling, Lord, with the fielding, Lord, everything. She will excel, and Lord, she will show what a great gift asset to she is to the nation of India, dear Father God Almighty. We bless her, and I pray, dear Father God, you will do something new to her as she never done before. Something new to happen has never happened before, dear Father God. Lord, something new. You are a God of new things, Lord Almighty God. I pray you will do new things
things in and through her life, Father. Lord, I pray, Lord Almighty, I pray, God, I have a desire that she will set some new record in this kind of World Cup, dear Father. Personally, a new record, Lord Almighty, God, for your glory. Hallelujah. She will not play for the record. She will play for that. She will play for the nation. But in doing so, let her set up a record, Lord Almighty God. And I pray, dear Father God, you will make it the head, not the tail, or the top, never at the bottom, in the name of Jesus Christ. She will be always there to be the person ready to take up a challenge and save, Lord Almighty, the team of God. She always there, Lord. Even any challenge situation, she will run with ease. She will handle it, Lord Almighty. Like David handled Goliath with ease, oh God Almighty God. Any Goliath, she will handle it easily, dear Father God, and bring down any challenge, Lord, and make sure that our country wins the World Cup, Father God. We bless her, we send her with your blessing, protect her, keep her healthy, Lord. No injuries, Lord, whatsoever, dear Father. Angels of God, take charge of her in the name of Jesus. We thank you, worship you, we bless our daughter, we give you glory. In Jesus' name, everyone say aloud, amen. Firstly, I want to thank Jesus because I couldn't do this on my own. I know He carried me through today. I want to thank my mom, but towards the end I was just quoting one scripture from the Bible because I had lost energy. I was very tired. I was drained, but one scripture that says, just stand still and God will fight for you. And that's what I did. I just stood there and He fought for me. दोस्तों, वर्ल्ड कप फाइनल के बाद जेमिमा रॉड्रिक्स बोली, थैंक यू जीसस, मैं अकेले नहीं कर सकती थी। मुश्किल वक्त में वो बस एक बात दोहराती रहीं, स्टैंड स्टिल एंड गॉड विल हेल्प यू। ट्रोल्स को जवाब दिया, हाँ, जेमी गॉड की फेवरेट चाइल्ड है। सच में यही है असली फेथ और जज्बा। अगर आप भी इंस्पायर हुए हों तो लाइक, शेयर और फॉलो जरूर करें।